हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो लोगोसे नोंथांमोनखौ दिनै बे गोदान भिडिअ बरायलायबाय फाइनालि आं जेस बर' इउटुब चेनेला 1K साबस्क्राइब कमप्लिट जाबाय आरोना लोगोफोर आइ एम सो भेरि हेपि आसा खालामो नोंथांमोना आंखौ बेबायदिनो हेफाजाब खालामलांबाय थागोन होननानै एक्चुअलि नोंथांमोनसिम आं मोनसे गिभ अवे लाबोनो सानदों आरोना लोगोफोर मास मोनसे रिचार्ज फ्रि सोना हरगोन आरोना 1.5 GB मोननाय आङो गिभ अवे लाना फैगोन नोंथांमोनसिम नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों कमेन्ट खालामबानो जाबाय एक्चुअली गाइस दिनै भिडिअ जागोन कलेजनि ब्लग आरोना लोगोफोर आङो दायो कलेजाव थांनो ओंखारबाय माखासे लोगोफोर नेगासिनो दं आरोना मोनफैयाखै बेखायनो आं दसे ब्लगखौनो बानायनोसै होननानै ब्लग बानायबाय आरोना है नै सासे सफैबायानो नै सासे फैगासिनो दं ओमफ्राय नैबे साइकेलजों थांगोन आरोना ओरैबायदि बोरायबाय आरोना नै साइकेला अब्लाबो बेजोंनो कलेज थांबाय थायो आं नै दायो जोङो माबा जलफि जानो फैदों आरोना बावहाय जलफि फिथाइ अ दे जादो दे जलफि नाखिथानाब्रा अ नाय संख्रि दंफां बिलाइ दायो जुबाय आरोना दंफां बिलाइखौनो जायोलै दंफां बिलाइखौ जायो जेनेबा बेयो फाथै जाहैबाय आरोना एगजामपोल नायनि एबार होसिगोन आसला दंफां बिलाइखौनो जायो होनना बुंब्रा दे जादो माबायदि जेनेबा जानो गोथाव ना गोखै ना खैथां बोरै जादो नै गैला बिथिंबो जागासिनो दं आरोना सासेया बोरै गैला फना फैबाय बुरजा बुरजा लाबोनो माथो नोङो माला लायदो बुरजा बुरजा लाबोनो माथो नोङो जलफि फिथाइ जानो फैदों नै बिफाङा बावहाय दङ आरोना बारा गोखै नङा आथा नांबाय नोगोद ख्रिख्रि दं आरोना नै फिथाइया नै पलिफोरा जि आराम गाइखेर जादों आरोना अमा फिसा जि आराम उन्दुना दंमोनलै फिसाफ्रा थाबनो सिखारना होबाय फाटाफाटि जानाया गासिबो नै सिरियालै माखासे मोनजायानो आरोना जाय बांसिन जानो हायो जाय सयथान बियो थाब देरसिन आरोना मुस्रियाव नै दाउथु हमदों ओमफ्राय थिं मासे नै दाउथु फिसिदों दाउथु फिसिदों नै दाउथु नै आंनाव अमा फिसाफ्रा उन्दुलाजोबना दङ पुवालिफ्रा उन्दुजोबना दं नै थुमफ्रु थुमफ्रु उन्दुलाजोबना दं फाथावदो जै सिरि मोनबाथाय गाइखेर जाखायो नै टुटि नयथाल' दं आरोना बेवहाय फार्स्ट मोनजेननाय 9था फार्स्ट मोनजेननाया बिराद मोजां जायो आरोना फुलिफोरा नै किउट Wilai bos serani. Ay, aku kau itu. Karena masih kebelan sama saja. Nih, bisa lapang kah? Nah. Saya bisa. Masih.
No. Baik bar, musim sini ya. Kebelah nali. Udah kargun, kolaboran oleh. Mau berapa kak? আমারও ধরি দে না Harusnya deh. Sigi nangla bra, iko umaknya sigi tuh nangla. Coba masih coba. যে লাহেকে থাকিব পাৰো লাহেকে গছতে থাকিব Lole aru. ওই বাবু Bisi di bola lagi bo. এলো লাহে লাহে দৌড়ি আছে এই পালে ওলাইছে এই শুকর ওলাইছে এই শুকর ওলাইছে Maba sih biasa tuh berai lah. একে ওয়ো Arakta dori lo. ডাইরেক্ট দুইটা তুই দড়ি দে আর তোমায় বাজিছি না Pulang cuma mak. Makasih lah. Langkai bisri masih. Bisri mana lang deh. Mak busung gelau le omelai. Oh ya. Masih keladem ba. Ini. Mau bimia. Lamun wali? Boleh tuh siapa robon lagi mana? Masih nang di masih kena humpin wali. Mana sih bay sire? Laba deh fisya. Laba fisya. Laba. Boste sebe. Ih, pose gak usah filmnya umakan pose nilai. Hei. Bisa tuh nih umane bisa asla. Barat kamu. Barat sama ibu. Barat sama itu lagi. Arla bo, ikin lo aja ya. Samo itu kesem. Mas songkan jadi bahasa muka. Ayah sih mana sih? Mana sih? Kamu udah pernah langge? Ini langi. Horna mah isinya. Polisi pernah horna mah. Kamu udah langsung kan pindah kan menang. Lumayan Guys, दिनैहाय आङो अमा फिसाखौ माखासे फानहरबाय आरोना माखासेखौ फानबाय ओमफ्राय माखासेयाबो दंबायो माखासेखौबो गाबोनहाय बेफारिया लांफैगोन जाहैबाय आरोना लोगोफोर दिनैहाय ओरैनो गामिनि मानसिफ्रानो लांदों आरो सोरबा सोरबा लांबावनो नागिरदों आरोना एक्चुअली सेलाय बेलायसो जादों आरोना ओरैबायदि मोजां मोजां एक्चुअली फार्स्ट टाइम बे अमाया फिसाया फार्स्ट जागायजेननाय बेखायनो बयबो पसन्द जायो आरोना ओरैबायदि मोजां मोजांथार आरोना अमायाबो फुस्था फुस्थानो बेखायनो सेलाय बेलाय ओरैबायदि मानसिफोर लांदों आरोना
बारा दाम खालामाखै दामखौबो एसे खम बानायना होदों आरोना बारा एसेबांबो दाम नङा मिडियामनि खालामना होदों ओंखायनो बयबो सेलाय बेलाय माने अमाखौ जि सेलायदों आरो दामखौ गियाखै मानसिफ्रा जेसेबां दाम होयो एसेनो होदों खिन्थु अब्लाबो दामखौ माने रेटखौ समान बानायना होदों आरोना बयनोबो समान बानायना होदों बेखायनो बयबो सेलाय बेलाय ओरैबायदि लांदों आरोना मानसिफ्रा आरो दंबायो माखासेखौबो सेलायलायदोंसो आरोना बेफारियाबो लांनो थाखाय बेखौ रायलायबाय आरोना फैसाखौ अब्लाबो रायलायाखै बेफारिजों एक्सुवेलि बे अमाया आङो स्कलारशिपनि फैसा मोननायजों बायदोंमोन आरोना अमा फिसाखौहाय एक्सुवेलि न'नि मानसिफ्रा लानो नागिरा बिमा बानायनो नागिरा आरोना बिमा बानायबायदि एसेबां फैसा मोनो बेखौ साना आरोना बिमाखौ बुन्दि अमाखौ एथबां गिदिर फेदेरनानै आरो बोरै फाननो नङा होमबा बिदि होननानै आङो एक्सुवेलि बिमा खालामथारनो होदों आरोना एक्सुवेलि आंनि लानाय प्लानानो बिमा खालामनो होननानै लानायमोन आरोना मानै बुन्दि बुन्दा लानो गोनांखामोन ओमफ्राय फैसाया बारा एडजास्ट जायासै बेखायनो आङो बुन्दिखौल' मासे बायबाय मासे बायनानै बेखौनो बिमा खालामबाय आरोना बिमा खालामनानै नै दायो फिसा मोनबाय फिसा मोननानै फिसाखौबो फाननो हालायनाय जाबाय आरोना एक्सुवेलि नोंथांमोनाबो जुदि स्कलारशिपनि फैसाफोर बायदिसिना एसे एला फैसा मोनो अब्ला जुदि दाउ अमा फिसिनानैबाबो नोंथांमोना रां खामायनो हागोन आरोना जोबोर मोजां न'खराव ओरैनो ओंखाम खालाय बायदिसिना जानाय दाउ अमा फिसिनांगौ आरोना अब्लाना न'खराव एसे खरसाबो मोनो सहाय जायो आरोना दा नै फरायनायफोरावनो एसे एला सहाय मोनो आङो बिदि अमा फिसिनानै नै दा अमा फिसा फानबाय आरो फैसा मोनलायबाय आरो न'खरावबो फैसा एसेला थाखा बिराद गोबां सहाय मोनो आरोना दाउ अमा फिसिनायजों बिराद मोजां नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर फरायनाय दङ अब्ला नोंथांमोना फैसाफोरखौ मबाइल बायदिसिना गाननाय जोमनाय बाहायालासिनो नोंथांमोना अमाफोर दाउफोर फिसिनानै फाननानै फैसा लानो हागोन आरोना खरसा ओंखारो गाननाय जोमनायाथ' उनावबाबो मोनो नालाय बेखायनो नोंथांमोना फैसाफोरखौ बाहायालासिनो दाउ अमा बायनानै फिसियो अब्लाना नोंथांमोनाबो गाननाय जोमनाया खरसायाथ' ओरैनो ओंखारलांखागोन आरोना जिखियानो जायाबानो नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों कमेन्ट खालामबानो जाबाय आंनाव मा सोंनो गोसो नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों आंनियाव सोंहरनो हागोन आङो भिडिअ लाना फैगोन आरोना कुइसन एन्सार नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय बे कमेन्टजोंनो आङो नोंथांमोननो गिभवे लाना फैगोन गिभवेआ जागोन मास मोनसेनि रिसार्ज फ्रि 1.5 GB मोननाय आङो नोंथांमोननो गिभवे लाना फैगोन नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों कमेन्ट खालामबानो जाबाय जेखिजाया नोंथांमोना मा कमेन्ट खालामनो गोसो जुदि माबा मोनसे कुइसन सोंनोबाबो आंनियाव सोंहरनो हागोन आरोना कमेन्टआव आं बे कमेन्टनि एन्सारखौ लानानै फैगोन बिदिब्ला गाइस नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय